हेलौ गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। जोंहा दिनै माइ गोमोना जोबथ'लायसिगोन आरोना लोगोफोर, साननैसो थानासो हाफिननो मोनलायसिगोन आरो। हाखांसिगोन गोमोनखौ। दायो माइखौ जों हाखांबाय आरोना लोगोफोर। ओरै माइखौ नायलांसै आरो जोङो। मायाव? नै माइफोरा जोंहा नायबो मोनहांबायानो। ओरैजाय माइखौ नायलांजोबनोसै आरो जोंहा। नै इफोरबो मोनसिगोनानो आरो माइफोरा। बांसिनानो दङ। आइमोना मोसौनो गांसो हाबोदों। 2000 years later. दहायो माइ हानायाव मोननाय गुमाखौ आं मोनायाव एवबाय आरोना लोगोफोर। दायो गुमायाव एसे थाव हरबाय आरोना आङो। दायो मैथाजों ना संनो आङो नाखौ एवग्रोना लाग्रोनोसै आरो। गुमा एवनाय सारायावनो थाव एसे हरनानै नाखौ एवना लाग्रोनोसै आरोना आं लोगोफोर। नाया गिदिरथारमोन आरोना, ओमफ्राय दहाय देखायबाय थानो समखौनो मोनदिया आरोना आङो। ना एवनाय सारायावनो ओंख्रिखौ संसै आरोना आङो।
नायबाय थायोथ' आङो एसे द्राय जाबाय दांलै नानि मथे मैया खनसे गायबानो जाबाय ना खनसे गोदौबाय थानायाव देखायगोन गोदौबाय थानायाव खनसे देखायगोन लांसो थांनानै ओमफ्राय गोदौबाय आंना ओमफ्राय गोदौबाय आरोना होनबानो मिनिल'बा बारा बुंथिबाय थानो हाया होमबाबो जाबायना जाथ'बाय लाखादो जाथ'बाय दैनिया जाथ'बाय आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो आरोना लोगोफोर ओंख्रियाव होनो ना एवना दोननाया इनिनो आरोना ओंख्रिया दायो गोदौबाय आं नाखौ होबाय आरोना दायो ओंख्रिया मोनबाय आरोना लोगोफोर